नोंथांमोना मिथिगौना भिटामिन B12 देहानि थाखाय बेसेबां गोनांथार भिटामिन? नंगौ, भिटामिन 12 देहानि थाखाय जोबोद मोजां मोनसे भिटामिन। बे भिटामिना देहायाव शक्ति बारायनाय खामानि मावनो लोगोसे थै बांहोनाय खामानिबो मावो। फै बिदिब्ला भिटामिन B12 खौ माबे जाग्रा आदाराव मोननाय जायो आरो भिटामिन B12 नि आंखाल जायोब्ला देहायाव मा जेंना नुजाथियो मोनथिना लानि। नंगौ, भिटामिन B12 खौ जों गोबां जाग्रा मुवा बेसादनिफ्राय मोननो हायो, जेरै ना बेदर, गाइखेर, दावदै बायदि जाग्रा आदाराव आरो जायखिजाया देहायाव भिटामिन B12 नि आंखाल जायोब्ला मेंनाय आरो खर' सानायनि बेरामा नुजायो। भिटामिन B12 थायोब्ला देहानि थैखौ मोजां लाखियो, नाथाय भिटामिन B12 खम जायोब्ला मेंनाय, खर' सानायजों लोगोसे थैनि बेमारा गाग्लोबनो हागौ आरो बे भिटामिना खमि जायोब्ला डायरिया, गोबानाय, लिरथाय खमिनाय बायदि जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। आरो भिटामिन B12 नि आंखालाव देहानि लोरबांथिया थाब नुजाथियो आरो देहायाव सानाय सुनायाबो नुजाथियो, लोगोसे देहाया बिगुरनि बेराम नुजाथिनो हागौ। बेनिखायनो जों सुबुं माहारिया माब्लाबाबो गावनि देहायाव भिटामिन B12 नि आंखाल खालामना लानो नाङा। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।